8 बोसोर सिगांनि बैया माने फिट फाट समनि आरोना सुनाफोर कुर्ता नायलाय मा साइजमोन बेलाय एल ना एम मोन एम साइज लायबावमोन आरोना नै एम ओमफ्राय एमाबो बेस्रा नै एसे सुख्रेबलायबावनांगौमोन आरोना नै गाव हारसिं आखाइजों सुनानै लानाय एमाबो एसे देदारलायबावोमोन नालाय ओमफ्राय दा हाबाय बायगोन नामा साननानै आङो बेखौ बोफोर नागिरदों आरोना कुर्तायानो गैलाहाय कुर्तायानो गैला आंनाव जांलाब जांथाब नानिनि गाइखेर जानाय समाव बिहरनायसो गोजा आरोना बिदि सिम्पोल कुर्तायानो गैला आंना बेखौनो एसे बोफोरबायनो आङो खिजाने सोब्रांबायनो हागोन नामा नै आखायाबो सुख्रेबलायनांगौमोन आरोना एम साइजआनो दा एल साइजआव बोफ्लावनांगौ होननायसो जानोसै सोरनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबावबाय सबाय माजियाव जि भगबान नाय महर लानाय सोरनाफोर दामुगै हिनफाय ब्लाउसखौ फरायजोब्बाय सोरनाफोर जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो गारि फैगौ र' गारि फैबा थाथ'लायो आरोना ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक खालामनानै शेयार खालामलांबानो जाबाय आरोना 80 बोसोरनि फुराना मा होनो खुन्दुं बोफोरलायनाय जिखौ गस्लाया गानजाबाय आरोना थाखि थुखिनो उदै गेन्द्रिद्रि नुनो नागिरो एसे आगोलाव एकदम उदैया सेबथा बाथाब लेबथाबमोन नालाय समायोमोन दा एकदम थेवबाबो नै बोफोरनानै एसे मोजां गानजादों खुनु थोन गैया आरोना ग्रोब ग्राब जादों सोरनाफोर टारगेट लादों ओंखारलांनो होननानै लासै लासै शेयार खालामलांबाय थानोसै थ' नायलांबाय फैयो बिदिब्ला आं दिन ब्लगसाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो नैबे लामायाव बिराद मोजां मोनो आं ओंखायनो इन्ट्र'खौ मारनानै लाग्रोनाय जाबाय आरोना थ' लेट्स गो जोंजों आरोना मालाखो मैखुन आरो थाइबें जाबावो हायाखै नामा मैखुनखौ अ मा गो बेयाव हाबाबा बहा बारग'नो इसे जाग्राफ्रा इनि ओंखारलांनो गोसो गैला जोङो थान्दा नालाय खामानिया जाबाबो ओंखारलांनो गोसो गैला फैदो गुसु मोनलायबाय आरोना फैदो गोसो गैलाहाय फिसाफ्रा सयथिबो बस्था लाबोनानै बेयावनो उन्दुनोसैसो आं मोनथिला एबार ओंखारदो ओयै लागाव फैदोहाय बाबायाबो अयनायथारा सयथिबो गथ'फ्रा बाराद्रायथार आंना आयै थैदो गरमा एबार लंपेन्ट गुसु जाहाबलायथार नामा गस्लाफ्राबो थक जों बेखौबो लागोन आरोना नायलाय ओइ साइड जा एसे जागोन फोलावा मा गावनो फोलावा लाम्बा खरबा लाबोनाखै दा नरम हो आसे हा मानो नांगौ नरम बिदिनो मोजां गोरायानो नायलाय चेक खालामदे दांनानै चेक खालाम खनसे बेलेगबो दङ ना बेखौ दांलाय दे इयो खुद लोम्बा जागोन नों लाथ' आं नायनो हर जागोनथ' मोजांथ' नै 80 थाखानोहाय हमना बारा जाखादो आं मिथिला आरोना 80 थाखा फैयै जोङो मा मोनफैखो बाबा गेन्द्रा आरोना राजानि लोगोमोननि गामिखौ मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोना गोसोआव गैया गैया दाखालै जोङो बन्द' मोननानै 2 थारिखआव न'आव थांजेनबा मा हाराद जायामोन बेखिनियावहाय बाबा गोसोआव दं हैद होनथ'वाखै मा बिदि सिगियो ओमफ्राय मा होनो फिसा सानैया रिक्सायाव थागुलायनाया सोरनाफोर बेयावनो आं साथा हमनानै थालायलायनाया ओमफ्राय बे गेन्द्रा बे लोगोमोननि न'थिंजाय मा जादोंथाय जि मानसिफोर लाइन रिल्स बानायदों ना मादों फट' खेबजानाय मा खेबजानाय जागासिनो आरोना थ' आंबो बाहाय एसे लाखिनानै भिडिअखौ मारिनानै लाबाय आरोना सोरनाफोर अखा सिजानायखौ मोथो गोसोखांनानैहाय थ' दिनैबो हालोदा बारा थिग नङा दावखोलांनायाव एसे बोरैबा सोमखेखे जादों आरोना दाख्लैनि नाजाराखौसो गोसोखांदों आङो दा आरो मा जाबावो ओमफ्राय दहायो न'आव थानायावबो फिसाया मा होनदों मिथिबाय स्कुटिजों थाङा मामि अखा हायो साइकेलजोंसो फैनो मोनो बेहा साइकेलजोंसो थांगौमोननो आरोना थ' बेलासि सम आरोना सोरनाफोर नै खयथा जाखोथाय बाबा नों खरि गानाखै ना 6थायानो जानोसै लाखि लुखि गैला दिनै सिदा थांनोसै ओमफ्राय इसोरनावल' आर'ज खालामनोसै गंगा मैया अखाखौल' दाहरथ'थोंसै आरोना जोंखौ सहैनो होगोथोंसै हाथारोबाबो नै सान हाबहां माने जों फैहांयैनो ओंखारबोखाबाय आरोना मा होनो बेलासियावनो थांखानोसै होननानैहाय थ' माने खामानिफ्राबो एसे जोबस्रांबायना नैबे सासे सुबुंना ग्ल'ब बानायनाय मा बानायनाय प्रजेक्टनि खामानिफ्रा ओमफ्राय स्कुला साननैसो बन्द' दंबावो नालाय थ' एसे दावखोबावनोसै न'आव होननानै जोङो ओंखारबोखाथारबाय आरोना थ' थांनोसै टारगेटआव सिदा अखाल' दाहाथ'नोसै ना बाबा बोर बिबाय था ओमफ्राय सासेया नै गैला आरोना फिउस थांबाय बेस्रा हमथा बाबा बिदि नङा सना आया जालालै
फाइनालि अखा थखा जेबो गैया एसे खोमसि सुनाय माने खोमसिबायानो ओमफ्राय बांला होननाय मोनफैबाय आरोना ओमफ्राय सोरनाफोर JCB चार्जार लाइट लांफानो र' कारेन्ट थांबा बिराद दिगदार जानो नागिरो सलार फिसा दंमोन ना बाल्ब मोनथाम सुजाग्रा बेबो गाज्रि जाबाय आरोना जोंना थिंसेयाव थाग्राया बेट्रि गाज्रि जाबाय गोदान माबानांगौ ओमफ्राय र' JCB चार्जार लाइट नायनो दहायो मा होनो गेन्द्रायाव आङो 6टा जानोसै होन्दोंमोन ना 1 मिनिट नांसिगौमोन थ' माबा जाबाय 6:44 50 मिनिट 1 घन्टा लाबाय बियो ओंखारजेननायनिफ्राय आरोना जोङो गोदानावसो जा बाहायदोंमोन ना इदिखौहाय ओमफ्राय दा बाहायफिनसै केरासिनबो मोननो थांला जोंना चाइनिस माल आरोना गोदो ओंखारजेननायाव खम बाहायदोंमोन बिदिखौ गोदोनायाव सिन्थानो आलायनानै लानाय नायनोसै र' माबायदि मोननै आरोना नैबेहा 50 रां बांसिनलायबावसो ओमफ्राय नैबेहा एसे खम इटु কম কিয় দাদা ইটো তো অলপ পাৱাৰটো কম হয় নেকি অলপ পাৱাৰটো কম নহয় এনে ঠিকই আছে বহুত ঠিকই আছে পিছত তাতকৈ অলপ বাল্বটো কম আছে এই বাল্ব কেইটা কম আছে তাতে আচ্ছা প্লাস বেটাৰীটো অলপ সৰু আছে আচ্ছা তাত থেকে ভালে কেইটা কম বস্তু আছে এই কাৰণে দামটা অলপ হেৰি ओमफ्राय अबाव सुनाया इनि बिनि स्ट'र रुमावसो सिङाव दा मा दं मा गैया नागिरहैगोन आं जातनो দাদা কত হইলে দিব রে এটা এটা কত হইলে দিব इखौ लाहां जानानै बुरजा पावार एकदम स्रां गय बागानखौबो नुहुरनायनि जिर' मिर' गय बागानखौ थाइबेसे फिथाइ दङ ओंखायनो इखौ लानो सानबाय आरोना किमा कय दा 3,02,000 दे हबो वा आलासिफ्रा फुरा क'क्राझारनिफ्राय माबासिम उन्दुबोबाय बियो बांलासिम बिदाया हमथानानै हा माखौ गिफ्ट लायखो र' थांसै सना जाबाय आदार लाबाय एसे सिंग्रा गोथाव जायो बेना जेबो मैगं लांला आङो आंथ' मैखुनल'सो लादों ओमफ्राय जोङो सैसेयाबो फैखाबाय ओमफ्राय मायाबो दहाय फैखादोंमोन नालाय ओंखायनो लांखाबाय बियो लांखायाबा लांखायाखै फैफिनगोन आंहा मालाबा थ' जाबाय थ' न'आव जाहैदो थ' दखानावनो जानायसै जोंना नियमानो नांला दखानाव जाला मोनाथारबाय बेदरथ' गैया नालाय माया ओमफ्राय पनिर लाबाय फैदो बिस्कुट बिस्काट जाग्रा लोंग्रा फैदो हजम सफैबाय दे जोङो हम सुइट हम आरोना खुनु सिन्था गैया भाबना गैया थाग थिग सफैबाय ओमफ्राय नै बारा बुस्थु लानानै फैखायाखै मानो होनबा दाख्लैनो फैफिनगोन होननानै टारगेट लाखानाय नालाय आङो माखासे जिखौ गालांखादों थ' खालि मजा खेब फैबाय आरोना दिनैहाय एकदमबारे गिबियावनो नैबेखौसो थुमनानै लागोनसै फिसाजो आंना मिस्टि गुफुरखौसो जायो आरोना बिजानजादा गोसोमसो लाबायना गावसोर थरफा अख्ला दा बिमाया मोनजासिगोन आरो चाटनियाबो जि मोजांबावसो बैग्रिनि आइदै इहा जिंखौ बोखानानै जानानैसो खामानिखौ मावनोसै आं सिंग्रा जायो एसे गोबाव जाबायमोन बिदि थाजाबाय थायो नामा मानसिया गोथाव जाखांनानै ओमफ्राय आं बिसिनाखौ एसे स्राय बनानै लाग्रोबाय टसकथ' दाख्लै थरलांखायाखैमोन ओमफ्राय नै सुनो लागिया थालायबाय गाबोन जासिगोन बेफोरो ओमफ्राय लगेनो जोंहा नै आङो ओरै बिसिना थिसिना बग'मानि जया सरकारा मैखुनखौ सायखांबाय ओमफ्राय आंबो एफाजोंनो टमेट' थाइनै लाबोफाखादोंमोन ना बेखौ हाफ्लेबाय सामब्राम हानानै लाखाबाय आरोना मतलब बेखौ संगोन सनाफोर देनानैबो लाखाबाय रेडि सारायबो जानखाबाय रेडि बेनिफ्रायहाय दिनैनि आदारा नै बिदि संखाबायमोन आरोना जया सरकारानो संगासिनो दंमोन जों सफैबा बेबो जागोन आरोना मतलब मोनायाव हेभि आरोना जोंना ओंख्रिया मिरामिसबाबो ओमफ्राय पनिर लानानै फैनो सनाफोर आं पनिर नै ओमफ्राय मा होनो खुलाबायबा एसे लाब जायोना बुस्थुआ ओमफ्राय नैबे थेमानिया बारा थाया आङो फिसाखौनो लाबोबायना जाय गेलामालाव हाबदोंमोन बेयाव माने गैयामोन आरोना गिदिरा ओमफ्राय फिसाखौनो मोननै लाना मानोबो जादोंमोन आं ओमफ्राय है दे मोनसेखौनो एसे जाहैनोसै जोंथ' जाबाय थाखायानो हरेक माल बेखौनो लानानै फैबाय नै गैथ्राहाय सिबाय सानजालायनाय आरोना मोननै मोनथाम होनलायलायनाय
ओमफ्राय आङो बिदिनो दंथ'यो गानस्लाय गुस्लाय गैथ'आ आरोना सङै खावै खेमसेनो दायो उन्दुनोलागायाव गानस्लायनोसै होननानैहाय ओमफ्राय जुनारफोर मा मिन्थिबायना आंथ' अबेबा मोनसे ब्लगसाव नोंथांमोननो पनिरजों मैखुन संनानै जानाय देखायदोंमोन ना ओमफ्राय माया बेस्रा नायदों जाहैदों आरो नायो बेस्रा ससेबाबो ओमफ्राय मा होनो जा गोथाव नुफाबाय जाहैदों गावहाबो ओमफ्राय फन हरनानै मैखुन लाफा जोंबो जाबाय आरो ओमफ्राय आङो लांखागोन होननानै साननानै लाखाबायमोन ओमफ्राय ओरै मामोनजोंबो रायलाय होनलाय सावराय होनलाय आंना ओंख्रिया बेखिनियाव सफैबाय खिन्थु पनिरा खम जाबाय मैखुना बारा जाबायना थेवब्लाबो गोथाव मोनदों आङो साखिनायखांबायमोन माने अके डान फाइनाल लुक्स होननायसो जाबाय माने आं बन्द' खालामबाय माने बिखुनजो नामा गोथाव संनाय आरो गोथाव जाखाबाय मानसिना दे जाथ'वा मोनाबायथ' ओंखाम जानानै उन्दुनोसै दे दसनाफोर गस्ला दस्रा गाननानै ओंखाम जानोसै आरो ना जाना उन्दुनोसै टाइमाबो नाखाय बले टाइमाबो 9ता जालायनोसै दे आंबो उन्दुवा दे उन्दुवानो उन्दुवा नोंबो उन्दुवा आंबो उन्दुवा दे नों उन्दुवा आं नोंखौ नेबाय थागोन दे हेबदो उन्दु गाइखेर ओंखाम जानोसै सिनि एसे होना जाया होमबा नों आं ओंखाम जानायखौ नेगोन आं बेयाव जाफैगोन दे गथ'फोरबाथाय मोनाबाथाय बिदिनो भेजाल दे आंबो जाया दे आंबो थाथ'गोन नानिजों थाबाय थागोन आं ओमफ्राय आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना मेंबायबो बिदिनो एकदम जिरायनानै फैनानै बोरैबा हेरेसमेन्ट जाबोयो आङो गारि स्कुटि सालायबोबाबो बिदिनो आरो मेजिकफोरजों फैबाबो थांबाबो बिदिनो बोरैबा फेग्लि फेग्लि ट्रेभेल खालामनायानो फेग्लि फेग्लिनोखाना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो मोनथिया आं बेसे सुख सान्थि ओंखाम मोनजाबावगोनथाय सासे सुबुङा हेबगासिनो दङ थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय